Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैयो मादार्स डे दिनै नोंथांमोना 10th मेआव नायदों जानो हागौ बाट आं बे भिडिअखौ बानायखालि 9th मे देट मिन्स मा हेपि मादार्स डे स' बयबो जिमानखिनि आंनि भिउवार्सफोर जाय बिमा माहारि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि मादार्स डे नि गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे आं दायो थांगासिनो जोंहा मा मानो नोंथांमोना टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय स' आं बारा बुङाबाबो जासिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So na yun ba yung Gopal Jewelry Private Limited. Who are you? Surprise ba? Yes. Mother's Day আজি? Oh, so sorry. Kotno mono thakibo Valentine's Day mono thakibo? Sunday. এইটোৰ কাৰণে এইটোও ভাল লাগিছিলে কিন্তু এইটো চোৱাচোন হ'বনে নাই মই জানো দে নों नुवाखै জানো दे थ' मामादो समायगोन लुदो ना this one is better नै इखो नायलाय किमान परे लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि नै दायो लाखांबाय मामानो ओमफ्राय जों दा थांगासिनो आरोबाव नैलाय दखान सखान एकदम बन्द सब बन्द दखान सखान एकदमबारे बन्द गोजा मोनफा मोननै खुला आरो ओमफ्राय सेन्ट्रेल मलाथ' बन्द सिटी सेन्टाराबो बन्द सहमा खुला আমার মাক দেখা পালো नै आङो दायो न'आव मोनफैबाय न'आव मोनफैनानै दायो आङो फ्रेश जाना लानोसै ओमफ्राय ड्रेस चेन्ज खालामसै बेनि उनावसो आङो जोंहा मामानो गिफ्ट होगोन आरो ओमफ्राय नै आङो ड्रेस चेन्ज खालामखांबाय ओमफ्राय एसे फ्रेशबो जानानै लाबाय दा थाइजौ जानोसै आंगुर जानोसै होनदो ओमफ्राय दायो जोंहा मामिया न'आवसो लिरगासिनो आरो एसे पचा मारिगासिनो न'नि ओमफ्राय लेंहरनोसै आङो एसे मा फैलाय जल्दी आ जाओ गेम सिर्फ बुला रही है जल्दी आ जाओ नहीं तो मार दूंगी आ जाओ जल्दी से भिडिअ बानायदों आङो फैलाय नोंनि थाखाय मोनसे सरप्राइज दङ अमा आ जाओ मा खालामबाय थानायले जोहोलिनाय खामानि मावनाय साहा फुदुंनाय सोरनो बाबानो बाबाया आरो साहा लोंफिनग्रा जाबाय नामा लोंखांबाय गुरु मुरि जिरा कर'नाबो बेमार गायो लोंबा सोर बुंनायलै बेमार गायो दानले बेमार गायो कर'ना बेमारा गुरु मुरि जिरा ओमफ्राय लोंबाय अमा दिनै मादार्स डे माने मा मिथिबायना जोंहा मामाया जेबो मादार्स डे फादार्स डे बेफोरबायदि मिथिया आरो आं बुजायनानै होनसै मादार्स डे माने मा जेरैबायदि फरायसा सान थायो बा फोरोंगिरि सान थायो हंकरदेबनि सान थायो थिग बेबायदिनो दिनैनि दिना माने माबा आरो बिमानि सान माने मिथिबाय बेखायनो हेपि मादार्स डे ओमफ्राय आं नोंनो मोनसे गिफ्ट लाबोदो दै नों जेनेबा माने नोंनो आं मालाबा गिफ्ट लाबोयोना माबा निउ इयार बा मागो बा बैसागो बेबायदि टाइमाव हा ओमफ्राय दा दिनै आं मोनसे बुस्थु लाबोदो ओमफ्राय बेखौ साननानै खिथानांगौ आंनो दे खिथा
मा बुस्थु लाबोदों मा लाबोदों आंबा गस्ला लाबोदोंदां दे आरो सानबा गस्लाया जायाखै आरो खेबसे बुंबाव आरो खेबसे सानबाव मा लाबोदों आं नुवाखैना सानबावदो गस्लाखौ लाबोदोंदां गस्लाया नङा होनबायना आरो बेलेग मोनसे दे गेस खालाम मोनसे बुंनो फिसा बुस्थुसो खिन्थु सना लाबोनो हायसां फैसा गैयाथ' मा लाबोदो दे सान सना नङा मा लाबोदो दे आं देखायनानै होनोसै दे सानदो मा बुस्थु इयाव मा बुस्थु थाथावथाव माबा थाथावथ' आंथ' नुवाखैना बेखायनो नुवाखैनो नों साननानै बुंब्रा मा बुस्थु आसान फेल जाबाय फेल जिर' मोनबाय नोङो आं जिर' बुनानैसिगोन दा नों जेनेबा आंखौ गोदो फरायनायावहा बिदि बुनाय खम मार्क मोननायाव दिनै नों जिर' मोनबाय लादु ओमफ्राय नै बेयो नाय मादार्स डेनि गिफ्ट मोजां नुदों मागोन दे गानना नां दे माने जोंहा मामायाना गोदो आं उन्दैयाव दाबो गोसोआव दोङो जोंहा मामाया जि फैसा थाइसे थाइनै इदि गथायनानै बाबानिफ्राय ओमफ्राय जि जोंनो सनानि खिरा सनानि गन्थंनि इदि दाना होसोयोमोन आरो जि खन्थ'थ' मोनोमोन आङो माने दा साननानै खन्थ'थ' मोनो आरो गोदोथ' उन्दैयाव बुजियामोन ना मामाया सना बायना फैदो होननानै जादों ना जोंहा मामानि आसिया जि गुदु गुदु नायनाय जासिबाय इयावल'सो जाबाय इयावथ' जानायानो नङा आं देखायना होनो दे मोजां नुदों ना मोजां नुदों नुवाखै हा मोजां नुदों दे खुलुमनो दे खेबसे ओरैनोथ' आं बैसागोफोराव खुलुमो दिसुन माबायदि जिनिस हरनानै खुलुमसै बिदिनो जालांबाय थाथो देरलांबाय थाथो इसोरा मोनगारबाय थागोन दे बुरनायाबो बिमायाबो गाज्रि जालाय जाहानिया बुरनायाबो ओमफ्राय दिनैलाय माथो बोरो होनबालाय माथो बोरो होनो जाबाय दा इदि होनायानो होनबा मोनगानायाथ' मोनगारबाय थायो गस्ला मोनगानो दखना सब लाबोजोबो नंगौ दा बैसागो मागो मोनगोन नोङो आं बायदि फिसाजो मोनगोन नोङो आं बायदि फिसाजो ना ओंखायनो बाबायाबो बुङो जोंहा हौवासासो जानांगौमोन मानो हिनजावसा जानायनो दा हिनजावसानि जेनेबा हिनजावसायासो बांसिन नायोनो आरो देग्ला भिडिअखौ मोजां नायना ला देग्ला ओमफ्राय माने दिनै मादार्स डेखाय नोंनो थाखायथ' आं आस्थाम लाबोबाय ओमफ्राय नानिखौ आं बुंबाय आरो जोङो रौतायावहा बायनानै माने नानि लाहा बिमानोबो दख'ना गांसे लांनो मादार्स डेनि थाखाय ओमफ्राय दाख्लै बैसागुआव लाबोनाया बै आनैमोन फैबायना आनैमोन बुरजा फैबायना ओमफ्राय आनैमोननो मान होनायाव थांबाय आरो ओमफ्राय उनाव जों बारा दिनबो थायासैना हैनाय जायासै ओमफ्राय रौतायाव मोनफैनाय लोगो लोगो 2टा 6 जाबाय बायनो मोनासै आं दखानाव दं लांनो हागोन दे नों दखानाव दोङो माबायसा दोङो नों दखानावलाय आगर गोनांबो दं बिदनबो दं मोजां दोङो आं मैयासो लायदों बेसे दाम लानाय खिथालायलाया बिजनेस बस लेडिथ' खिथालायलाया आरो दा बेसे दङा जोंनो बेसेबां हरो जोंनो हले लाब जानाङा नोङो 500 लाख 500 आंथ' मिथिया दख'नाफोरा बेसे दाम लायो बिमायानो न'आवनो फाननानै न'आवनो लाब जानो नागिरबा मा जागोनलै बेसेयाव बायना लाबोनाय खिथालाय बेसेयाव बायना लाबोनाय खिथालाय No! Oh my God! Wow! नोंनो खोथाबा माथो लाबखौ जाजोबगोन डेन्जार जाजोबलाय न'नि मानसियानो इदि आरो नानि लानो बिमानो होनोसै नानि होमबालाय गाबोन थांनानै होनोसै ना गाबोन गस्ला ब्लाउस गस्लाखौबो लांफानोसै ओमफ्राय बै आं नोंथांमोननो जे देखायदोंमोन ना फ्रक गांसे जे लादोंमोन आङो बे आं गेमस्ट्रि माने उन्दैनि सेकेन्ड गेमस्ट्रि होनना जे बुंदोंमोन ना नोंथांमोना आं देखायनो हागोन फट'खौ इखौ बे गथ'नोबो लांगोन आरो फ्रकखौ दाखालि लाबोनाया गुवाहाटीनिफ्राय बेखौ ओमफ्राय माबायदि मोनखो गिफ्टखौलाय मोजां मोनबाय ना मोनाखै बबेथिं गानखो दोनथ'बाय हे मानो दोनथ'नोलाय आंनो सोरबा बेबायदि गिफ्ट होबाथ' आं डाइरेक्ट गानखागोनसो गान इखौ दैलि इउज खालामजाग्रा थयो ओमफ्राय नोंनि बाखिखिनि आस्थामालाय माथो लांगौ आखायालाय
गानबाथ' सिन जायो बिदियाव 신 जायो आंनियाबो 신 जायो नै बिदि 신 जायो गुफुरा नोंस्रा दै दांबा आं दै दांबाय थायोना 신 जायोना अबा थांबाल'सो गानबायना ओमा ओमफ्राय नों दिनैयो बेसे माबा खालामखो सेल खालामखो दखानाव दखानाव हाजारानो नांदो आरो दिनै हाजारसो नांदो दसेल' खुलिनो मोनोबा 2टायाव बन्द' 10टायावसो खुलिनाया बिराद लस जादों दे जोंनिया बिजनेसफोरा बाबानियाथ' एकदम बन्द' जानांगोन ना बाबाया आं सिन्थाबाय थादों दायोथ' जाबाबाया बिजनेसखौ मावनाङा बाबा न'आवनो था जेनेबा जानो लोंनोथ' एसेबां बिदि कठिनथ' नङा जेनेबा नोंथ' एसे एजेड जाबाय थादो होनना बुंबाबो बाबाया सुखुवा माने गावनो गारि सालायो गावनो साप्लाय खालामो माने एकदम सुखुथारा माने न'आव था होनबाबो बेलेगा सानगोन आरोना बा फिसाजोफोराबाथाय एकदमबारे आराम जागासिनो बिफा बोराइखौ मावहोगासिनो खिन्थु बिदि नङा जोंहा बाबाया माने ओरैनो थाबाथाय बेमारासो बारा जायो होननानै बुङो ओमफ्राय माने गावानो मावबाय थायो माने मावनाङा होनना बुंबाबो बेबायदि बुधबारै लांगोन आरो बुधबारै बिहरदों बुधबारै दिमापुराव ओमफ्राय आरो मामानि दैबो आंनिया माने जोंथ' गारि भारा लानासो फैदों नालाय गुवाहाटीनिफ्राय ओमफ्राय आंना केसा एसे सर्ट जाबाय आरो एटिएमाव फैसा बर'ना लाबोगासिनो नोंनिफ्राय लाथ'बाय होफिनगोन दे सिन्था खालामनाङा होबाबो जायो होआबाबो जायो आङो होबाबो जायो होआबाबो जायो Oh my god! Wow! होफिनगोन बाबा आं नोंनि फैसा लानायखौ होफिनखायो दा होफिनना हाबसिनो होफिनखायो आं बिमानिफ्राय लानाय फैसाखौ आं मारिनानै जाना दोना मिथिबायना ओमफ्राय नै आंनि हाबायावलाय सना हरगोन ना हरालै हौवासाफोरबाथ' जेनेबा न'आवहा जिमानखिनि गायग्रा हा दोङो बा न'नि जिमानखिनि बिथा बा न' सब मोनजोबो जों हिनजावसाफोराथ' जेबो मोना ओमफ्राय आंनो मा हरगोन सना हरगोन ना हरा खिथा सना हरगोन Oh my god! Wow! ओमफ्राय आरो मा हरगोन दख'ना हरगोन ओमफ्राय मा होननाय न' रुम मोनसे होगोन बुंना लाखान र' देनां हराबाथाय बुंना लाखादो भिडिअ देनां हराबाथाय भिडिअखौ प्ले खालामनानै देखायबाय भिडिअखौ देनां माथो नोंलाय बेबायदि बुंनायलै होननानै बुंखाना आरो मा हरगोन खिथाखाना बाबा हराबाबा आं हरगोन सना ओमफ्राय बुथुमखादों ओमफ्राय फैसा बुथुमखादो ओमफ्राय आरो मा हरगोन खिथा ओमफ्राय दखानखौ मोनसे रुम मोनसे होगोन दखानखौ इ गेला बे स'लै मा नांनोलै दे जिबाबो आं लागोन दे ओमफ्राय आरो ओमफ्राय मा होगोन आलासि जाफैबाय थाबाय था बेयावनो आलासि जाफैबाय थाबाय था बेयावनो ओमफ्राय आरो मा नांगौ हा नांगौ हाखौ हरगोन हासा एख' नाङा आंनो आंनि हाबाखौ आंनो खुंगोन बेखायनो आङो थाबनो हाबा जाथ'वा हाबा जाबाबो जेनेबा हाबा जानायफोराथ' इसोरनि लेखायावसो ना नोंसोर आंखौ थांजानो लुगैथारबाय नामा लुगैयाखै हाबा हरा हरथ'वा होनदो लाखिथ'बाय थागोन हरथ'वा गुड बेबायदि बिमा जानांगौ सोरनिबा माखासे बिमा बिफाफोर थायो आं बहुद नुदों आरोना माने एकदम हाबा हनसै जायो खिन्थु जोंहानि न'नि मानसिफ्रा रावबो दिनैसिम नै मास्टार डिग्रि कमप्लिट जानानै बोसोरनै जालायलायबाय ओमफ्राय दिनैसिम माने हाबानि थाखाय बिदि माने माने जोंहा आब'खौ न'निफ्राय बिदि हाबा गिदिर खालामनानै हराखै नालाय बिसोरो माने एसे मेजेरलायनाय दंमोनथ' गुमैया लाना खारबाय ओमफ्राय बिसोर लायनो थांफिनदोंमोन आरोना ओमफ्राय हरफिनियावनोथ' दायो बिजामादै सना होननानै जाहैबाय थायो साला गोदो हरनो नागिरिया माने हरनो नागिराखै माने उन्दैमोन नालाय आब'आ डिग्रि सेकेन्ड इयारावल'सो फरायदोंमोन आब'आबो बिराद समायनामोन नालाय आब'आ खानाय गोलावै आं बायदि नङा आरो रानथें बालेंलेंमोन ओमफ्राय इयाव लायनो नागिरदोंमोन आरो बिसोरो आंहासो रायजासोबाय आब'खौ लांखालि हरावहा नों जेबो मिथिया नामा होननानै माने आं उन्दुबाय थादोंमोन नालाय मोनसे रुमावनो उन्दुयोमोन नालाय जोङो ओमफ्राय इयावहाथ' गुमैया लाना खारबायना आंथ' पात्ता गैया उन्दैमोन बे टाइमाव आङो क्लास 6 मोन नामाथाय 6-5 मोनो 5 ना 6 मोन बेबायदि उन्दैमोन आङो आब'आ डिग्रि फरायबा ओमफ्राय इ टाइमाव लाना खारबाय आरो जि गाजा बाबाय मा खालामदों माबा न'आव माबाय थायो जुखामखौ रुदोंमोन जुखाम जायालै आं बिराद लुदुदु जादों होनना बुंगासिनो आंखौ जोंहा बिमायानो लुदुदु नालाय बेखायनो आंबो लुदुदु ओमफ्राय नोंनिया टेम्पल थाङो मान मोजां ओमफ्राय जोंहा आबैनियाबो थाङोमोन नामा ना आबौनिया थाङो आबैनासो ना सोलाबाय थाङो आबैनो थाङा
आबैया जाथारबाय आमफ्राय आबैया जि लिंहरबाय थादोंमोन ना जनायाव थांनो जनायाथ' आंनि जोनोम जायगा नोंथांमोना माखासेया मिथिखायो ओमफ्राय जि लिंहरबाय थादों आबैया थांनो थाखाय जों थांनोनो सोलाबाखै माने फैदो बन्द जाबाय थादोंना आबैया फन हरबाय थादों नामा नोंनियाव दाखालि मादै जानो दंफैयोमोन बारा जानायाव आबैया जोंहा मामानि बिमाया आरो ओमफ्राय जोंहानि बाबानियाथ' बिफायाबो थैबाय बिमायाबो थैबाय ओमफ्राय दा मामानिया बिमायाबो दोङो बिफायाबो दोङो मामानिया मा ओंख्रि संखो दालाय ओंखाम दोंना गैया जोंनो सङाखै ओंख्रि दङ माबा गोथांसो बेदर मा दोहै मा ओंख्रि जानाय जोगोनार थावथ्राहाय जोंना गोदै गैया दा मानो जोगोनार गोथाव होनना बुङो आं जोगोनार इमान गोथाव मोनो आइ लाभ पामकिन ओमफ्राय अमा बेदरमोन नामा नै जोंहा मामाया ना ओरैनोबा ओरैबायदि पेक ओमफ्राय जिथिया मबाइल अन जायो दल'ल' थायो आरो दा मानो लाजियो केमेरा अन जाबा ओरैनोबा जि क्लेप लारायबाय थायो आरो ना बा जि क्लेप लारायबाय थागोन ओमफ्राय जै केमेरा अन जाबाय मबाइलनि केमेरा बा जिखुनु केमेरा DSLR केमेरायानो जा जियानो जा ओमफ्राय खिन्थु बाबायाबा बिदि नङा दे जोंहा बाबायाबा बिराद मोजां रायलायनो रोङो आरो केमेरा खाथियावबाबो नोंथांमोनाथ' आंनि फादार्स डेनि भिडिअखौ नुबाय जानांगौ आरो बिदि बेबायदिनो बिमा बिफाखौ अनलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो जा एसे हायो मदद होबानो जाबाय बेबायदि नङा जे मादार्स डेआव जे बिमानो बा बिफानो गिफ्ट होथारनांगौ बे नङा आं जा एसे हादों बेखौसो होदों नोंथांमोना होआबाबो गावनि बिमा बा बिफाखौ खेबसे खुलुम बेलेग दिनाव खुलुमाबाबो मादार्स डेआवहाय बा फादार्स डेआवहाय रेसपेक्ट होनानै खुलुम बा दसे सम एसे हेल्प हो आरो ना बेबायदि स' दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो दोनथ'नोसै बाय बाय